मा खालामगोन बेबा आं मिथिया जायगाया फैला फैगोन होनदों बेखौथ' आं मिथिला रायजोफोर जोंहा दुप्पाबो दं उपादेले गोजौनि नानै दुप्पाखायनो जोंखौआ लिरथ'नो अनो गावबो बुजिया आंबो बुजिया फाग्लासो ओरैबायदि आरोखि दा बिथां फैलाजो बरगयारिखौ जोंनि गान्दा क्लाबनिफ्राय मान बावनो थाखाय गांसे रायजो मान बावनो थाखाय बिथांखौ खावलायबाय बिथांखौ मान बावनाय जाबाय रायजोफोर आखाइ खबना हो दा बिथांखौ आंहा बाख्नायनो राव गैया बिथाङा बिराद मोजां सिंगार जादों बिराद मोजां एक्टर जादों होननो राव गैया जाखानाय मोजांखा नालाय नङा होमबा रायजोफोर खेबसे आखाइ खबना बाव गोसा गोजोन्थों दहाय सानाव फैनायासै रायजो राजा नोंथांमोन गुबुनाव प्रग्राम थानायनि थाखाय बेनिफ्राय मिथिं गायै गायै गारमायाबो एसे माबा जानानै दङ रोजाबनो हागोन ना हायाथाय थ' आं मेथाइ रोजाबनो नागिरदों खिन्थु गारमाया थरायनानै दङ मिथिं गायै गायै गारमाया थरायदों खिन्थु हेल' जोंनि बयनिबो अनजाथाव दा बिथांखौ जोंनि नैबे जायगायाव फैनायनि थाखाय आङो साबायखर बावहरबाय आरो बरायबाय